हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ दिनै गोदान भिडिअ बरायबाय। दिनै नोंथांमोननि सिगाङाव मोनसे गोनांथार भिडिअ लाना फैदों दै। बेनो जाहैबाय पेन कार्ड आपडेट 2.0 फैदों दै लोगोफोर। आरो बेखौ नोंथांमोना न'आव थानानैनो थाइसेबो फैसा गारालाब्ला गावनि मबाइलावनो खालामना लानो हागोन दै लोगोफोर। आरो बेयाव पेन कार्डआव नोंथांनि एड्रेसखौ आपडेट खालामनो नांगोन। आरो बेनिफ्राय नोंथांनि मबाइल नाम्बारा सिगांहाय फुराना बा मबाइल नाम्बारा पेन कार्डआव होनाय मबाइल नाम्बारा गैलियाबा दायो नोंथांमोना बेवहाय नोंथांनि गोदान मबाइल नाम्बारखौ सोलायनो बा चेन्ज खालामनो हागोन दै। बेजों लोगोसे जे इमेल एड्रेसखौबो नोंथांमोना एड खालामनो हागोन। आरो जेब्लानाखि नोंथाङा बे पेन कार्डखौ आपडेट खालामगोन अब्ला नोंथांनियाव गोदानै मोनसे डिजिटेल बेबायदि नोंथांनावहाय पेन कार्ड सफैगोन दै पस्ट अफिसनि थ्रुयैहाय। बेनिखायनो नोंथांमोना न'आव थानानैनो बेखौ गावनि मबाइलावनो खालामना लाबानो जाबाय लोगोफोर। जायफ्रा चेनेलाव गोदानै फैदों नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय। बेबायदिनो लेटेस्ट बर' रावजों नोंथांमोना इम्पर्टेन्ट भिडिअ मोननो हागोन। नोंथांमोना नोंथांमोननि जे पेन कार्डखौ आपडेट खालामनो थाखाय गुगोल बा क्रोम ब्राउजाराव थांनांगोन। दायो आं गुगोलाव फैबाय आरो नोंथांमोना बेयाव बेबायदि टाइप खालामनो नांगोन पेन कार्ड आपडेट फेसिलिटि। बे पेन कार्ड आपडेट फेसिलिटिखौ नोंथांमोना गुगोल बा क्रोम ब्राउजाराव टाइप खालामनानै बेखौहाय सार्च खालामना होबानो जाबाय। आरो बेखौ जेब्लानाखि सार्च खालामो बेयाव मोनसे फार्स्टआवनो अप्शन मोनसे लिंक मोनदों बेवहाय एड्रेस आपडेट फेसिलिटि थ्रु आदार बेस्ट KYC होनना बुंदों। नोंथांमोना बेवहाय क्लिक खालामनो नांगोन। दायो आं बेयाव क्लिक खालामबाय। बेयाव क्लिक खालामनाय लोगो लोगो बाव बेबायदि पेज खेवबाय लोगोफोर। दा एड्रेस आपडेट फेसिलिटि होनना बुंदों। दायो बेखौ नोंथांमोना स्क्रल डाउन खालामनांगोन गाहायावहाय। बेयाव आङो स्क्रल डाउन खालामबाय। दायो बेवहाय नै 7 नाम्बाराव नोंथांमोना नुदों नैबावहाय 7 नाम्बारावहाय मबाइल नाम्बार एन्ड इमेल एड्रेस कनफार्म बाय इउजार वुड बी आपडेट इन पेन डाटाबेस अफ इनकाम टेक्स डिपार्टमेन्ट होनना बुंदों। नोंथांमोना जे नोंथांनि पेन कार्ड नाम्बारखौ बेयाव होनांगोन। बेनिफ्राय नोंथांनि आधार कार्ड नाम्बारखौ बेयाव टाइप खालामना होनांगोन। आरो नैबावहाय जाहैबाय मान्थ अफ बार्थ होनना बुंदों जे नोंथांनि जे थारिखखौ होनाङा बेवहाय खालि मासखौल' होनांगौ। नोंथांनि डेट अफ बार्थनि मासखौ बाव होदो। नैबावहाय क्लिक खालामनानै नोंथांमोना चुज खालामदो। बेनिफ्राय नैबावहाय बिदों इयार अफ बार्थ। नोंथांमोननि जे डेट अफ बार्थनि जे इयार बबे बोसोरावहाय नोंथांमोना जोनोम जादोंमोन बेखौहाय होबानो जाबाय। दायो आं होनानै देखाय नोंथांमोना नायलांबानो जाबाय। दायो आङो बेवहाय आंनि पेन कार्ड नाम्बारखौ बेयाव होबाय आरो आंनि आधार कार्ड नाम्बारखौबो नैबाव होबाय। बेनिफ्राय आंनि जे डेट अफ बार्थनि जे मासखौ आं बेवहाय सेलेक्ट खालामना होबाय। बेनिफ्राय आंनि इयार अफ बार्थ जे डेट अफ बार्थनि जे इयार बोसोरखौहाय इयारखौ आं बेयाव टाइप खालामना होबाय। बेनिफ्राय दाना नैबे सार्केल नुदों नोंथांमोना बेवहाय टिक मार्क होना होनांगोन। दायो आं बेवहाय टिक मार्क होबाय। बेनिफ्राय नोंथांमोना गाहायाव स्क्रल डाउन खालामलांबावदो गाहायाव एकदम बोख्लायथार। बेनिफ्राय जे नैबावहाय मोनसे नुदों आइ एम नट ए रबट होनना बुंदों बेयाव टिक मार्क होना होनांगोन। दायो आं बेवहाय टिक मार्क होबाय। बेनिफ्राय नैबे गाहायावहाय जे साबमिट नुदोंना बेवहाय क्लिक खालामना होनांगोन। दायो आं बेयाव क्लिक खालामबाय। बेयाव क्लिक खालामबा नोंथांमोना बेयाव बेबायदि मोनसे पेज ओंखारबावबाय रिकुवेस्ट फर एड्रेस आपडेट होनना बुंदों। बेवहाय वान टाइम पासवार्डनि थाखाय नोंथांमोना नैबे कन्टिनिउ उइथ KYC होदों बेयाव क्लिक खालामना होनांगोन। दायो आं बेवहाय क्लिक खालामबाय। बेयाव क्लिक खालामबानो लोगोफोर बेयाव बेबायदि मोनसे फैबावबाय जे OTP भेरिफिकेसन जे नोंथांनि आधार कार्डआव बबे मबाइल नाम्बारखौ होआ नोंथांनि बे मबाइल नाम्बाराव मोनसे OTP थांबाय। दायो लोगोफोर बे OTPखौ आं बेवहाय नोंथांमोना होनांगोन। दायो आंनियाव फैबाय नालाय आं बेखौ बाव होनोसै। नोंथांमोना नायलांबानो जाबाय। दायो आं बेयाव OTPखौ होबाय। बेनिफ्राय जेनेबा साबमिट नुदोंना बेवहाय क्लिक खालामना होनांसिगोन। दायो आं बेयाव क्लिक खालामबाय। आंनि आधार पेन कार्डआवहाय मबाइल नाम्बार लिंक गैया दै। नोंथांमोना नायबा नोंथांमोननिखौबो नुगोन बेबायदिनो। आरो इमेल ID बावहाय एड खालामाखै। आरो दानिया बेवहाय डु इउ विश टु आपडेट योर मबाइल नाम्बार एन्ड इमेल ID इन पेन डाटाबेस होनना बुंदों। बेवहाय येसआव थाखागोन नोंथांमोना बेखौ येसआवनो दोननांगोन। बेनिफ्राय गाहायाव स्क्रल डाउन खालामलांबावदो। बेवहाय स्क्रल डाउन खालामबा नैबावहाय होदों लोगोफोर नोंथांमोना नायनो हागोन। बेयाव जे नोंथाङा बबे नाम्बारखौ एक्टिभ थानाय मबाइल नाम्बारखौ पेन कार्डजों लिंक खालामनो गोसो बबे नाम्बारखौ दायो मबाइल नाम्बारखौ बेयाव होनांगोन। बेनिफ्राय नोंथांनि जे एक्टिभ थानाय इमेल ID नोंथाङा बेखौहाय बेवहाय टाइप खालामना होनांगोन। अब्ला जुदि नोंथाङा बेखौ होयोब्लानो बे मबाइल नाम्बार आरो इमेल IDआ नोंथांनि पेन कार्डजोंहाय आपडेट जानानै थागोन लोगोफोर। दायो आं बेखौ आंनिखौ होनानै खोन्थानि नोंथांमोना नायलांबानो जाबाय। दायो लोगोफोर बेवहाय आंनि मबाइल नाम्बार आरो इमेल एड्रेसखौ बा इमेल ID खौ आं बेयाव होना होबाय। नोंथांमोनाबो बिदिनो होबानो जाबाय। बेनिफ्राय नैबे साबमिट नुदोंना
ब्लु कालारनि बेवहाय क्लिक खालामना होनांसिगोन दायो आं बेवहाय क्लिक खालामना होबाय दायो नै लोगोफोर बेवहाय बेबायदि मोनसे जे अपशन ओंखारबावबाय you have 3 attempts to fill correct OTPs send on your mobile number and email address respectively होनना बुंदों नोंथांमोना खेबथामल' बेखौहाय नाजानो हागोन होनना बुंदों लोगोफोर नोंथांमोना खेबथामनि बारा OTP खौहाय रं खालामबाय थायोबा नोंथांमोना बे समनि थाखाय बा दिनै सानसेनि थाखाय नोंथांमोना खामानि मावनो हानाय नङा होनना बुंदों बेनिखायनो नोंथांमोना मोजाङै होबानो जाबाय दायो आं बेवहाय बेखौ अके खालामना होनांसिगोन बे अके खालामना होबाय आङो बिनिफ्राय आंनियावहाय OTP फैबाय मोनसे बे OTP खौ बेवहाय होनांसिगोन बिनिफ्राय जेने बेवहाय होना बुंदों लोगोफोर सेकेन्डआवहाय इन्टार इमेल OTP नोंथांमोना बेनि थाखाय इमेलाव चेक खालामनांसिगोन इमेलाव OTP फैनायखौ बेयाव होनांसिगोन दायो नै लोगोफोर जे आंनि मबाइल नाम्बारावहाय OTP फैनाय बेखौ आं बेयाव होबाय बेनिफ्राय जे इमेल एड्रेसखौ होदोंमोन बेवहायबो मोनसे OTP फैबाय बेखौबो आं OTP खौ बेवहाय होबाय बिनिफ्राय नैबे भेलिडेट होनाय दङ बेवहाय क्लिक खालामना होनांसिगोन दायो आं बेवहाय क्लिक खालामबाय नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आं खोन्थालां दायो बेवहाय बेबायदि मोनसे अपशन ओंखारबाय लोगोफोर बेवहाय रिक्वेस्ट फर एड्रेस आपडेट होनना बुंदों बेवहाय एड्रेस एज पार आधार होनना बुंदों बेवहाय आधारनि थ्रुयै जानानै फैगोन बेवहाय केयार अफ नोंथांनि गार्जेननि नाम आरो बेखौ नोंथांमोना मोनसेबो एडिट खालामनो हानाय नङा दै बेखौ नोंथांमोना जास्ट गाहायावहाय स्क्रल डाउन खालामलांथारनानैहाय गाहायाव बोख्लायथारनानै बेवहाय मोनसे नुदोंना नोंथांमोना जे नैबे भेरिफाइ अपशन ब्लु कालारनि नोंथांमोना खालि बेवहाय क्लिक खालामनानै भेरिफाइ खालामना होबानो जाबाय लोगोफोर दायो आं बेवहाय क्लिक खालामबाय नोंथांमोना नायबानो जाबाय दानिया नै बेवहाय जेनेरेट एन्ड सेभ प्रिन्ट बेवहाय बेबायदि मोनसे अपशन ओंखारबाय दायो आं बेखौ क्लिक खालामना होनांसिगोन दायो बेयाव आं क्लिक खालामबाय लोगोफोर बेयाव बेबायदि मोनसे एसे लडिं जादों दायो नै लोगोफोर आंनि जे एड्रेस आपडेट खालामनाय पेन कार्डआवहाय बियो जाबाय दै नोंथांमोना नायनो हागोन बेवहाय थेंक इउ फर योर अनलाइन एड्रेस आपडेट फेसिलिटि आरो बेवहाय होबावदों जे योर एड्रेस आपडेट रिक्वेस्ट साक्सेसफुली एक्सेप्ट बेवहाय बाइट एक्न'लेजमेन्ट नाम्बार बेयाव होना होबाय बिथांमोना बेखौ नोंथांमोना स्क्रिनशट बा सेभ खालामनानै लाबानो जाबाय आरो नै बेवहाय गाहायावहाय एक्न'लेजमेन्ट स्लिपखौ बिथांमोना नोंथांनो होबाय दायो नोंथांमोना बेखौहाय बेनिफ्राय प्रिन्ट बा डाउनलड खालामनो हानाय अपशन बिथांमोना होआखै दै नोंथांमोना बेखौहाय प्रिन्ट आउट बा डाउनलड खालामनो हानाय नङा मबाइलजों बानायनायखाय थेवबो नोंथांमोना टेनसन खालामनांगौ गैया अलरेडि बिथांमोना बे एक्न'लेजमेन्ट स्लिपखौहाय नोंथांनि जिमेइलावहाय हरखाबाय नोंथांमोना जिमेइलाव थांनानै बेखौहाय जिमेइलनिफ्राय डाउनलड खालामनानै लागोन हागोन लोगोफोर आरो बेजोंहाय नोंथांमोना नोंथांनि जे पेन कार्ड आपडेट खालामनाय बेखौ चेक खालामबाय थानो हागोन बेनिफ्राय नोंथांमोननियाव 1 मान्थ आरो 2 मान्थनि गेजेरावहाय बे मोनसे अरिजिनेल डिजिटेल निउ पेन कार्डआ नोंथांमोननियावहाय पस्ट अफिसनि थ्रुयैहाय फैगोन दै नोंथांमोना पस्ट अफिसाव 1 मान्थ 2 मान्थ जायोब्ला नोंथांमोना खबर लाबानो जाबाय आरो लोगोफोर नोंथांमोना खबर लायाबाबो टेनसन गैया पस्टमेनानो नोंथांमोननि एड्रेसखौ नायनानै सोरनोबा हरफागोन बा गावसोरनो फैनानै होफैखागोन बेनिखायनो नोंथांमोना टेनसन गैया बे डिजिटेल पेन कार्डखौ नोंथांमोना 1 मान्थ बारोबा 1 मान्थ बा 2 मान्थनि गेजेराव नोंथांमोना मोनगोन अब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअआ एसेनोसै जायफ्रानाखि चेनेलाव गोदानै फैदों नोंथांमोना बे BodoMixture इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय बेबायदिनो लेटेस्ट नोंथांमोना बर' रावजों भिडिअ मोनबाय थानो हागोन गोबां मानसिफ्रानो भिडिअखौ नायदों नाथाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै बेनिखायनो नोंथांमोननिसिम गुरैयै खावलायनाय बे BodoMixture इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय जेन' आङो नेक्स्ट टाइम बेबायदिनो इम्परटेन्ट भिडिअ लाना फैगोन आरो नोंथांमोना मोननो हागोन अब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअआ एसेनोसै नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनगोन थाबैनो